खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ सोनाब देपिलि भिसिडिसिआव रोंग'थि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। BTCनि रोंग'थि, साख्रि आरो फालांगियारि जौगाथाय बिफाननि सिट मिशननि सिङाव 1 नं पश्चिम देपिलि भिसिडिसिआव मैया मोनसे रोंग'थि सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारियाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री धर्म नारायण दासजों लोगोसे गोबां जायगानि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। ओनसोलनि गोबां थागिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया लाइमोनफोर आरो जायगायारि सुबुंफोरनि थाखाय बायदि रोखोमनि रोंग'थि जौगाथायनि खाबुफोरनि बादै सांग्रांथि गोसारहोनाय। नैथि खौराङाव दङ बिटिआरआव गोग्गानायजों 6थि एरि सान फालिदों। बिटिआर सोरखारा बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव एरि रेशमनि धोनि दोरोंखौ मान होनो थाखाय 6थि एरि सान फालिदों। बे हाबाफारियाव मानगोनां सुबुंफोर, आरिमुगिरिफोर आरो सेरिकालचार सेक्टराव लोब्बा गोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। हाबाफारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो मान बावनायजों जागायजेनो। आसाम सोरखारनि बारग' कमिसनार आरो नेहाथारि ACS आजिरा मोननाय SJTP हाज'वारिया दिन्थिफुंनाय स्टलखौ बेखेवदोंमोन। गोबां बिफानारि मावफारियाफोर आरो आगुनि मावफारियाफोरखौ बिसोरनि सिबिथायनि थाखाय मान होनाय जादोंमोन। थुलुंगागोनां बिबुंथिफोरखौ श्री PK हाज'वारि, डक्टर जगेश देउरि, आसाम गौरब, PSB कावाबिलनि डक्टर सुरक्षा चान'त्रा आरो पद्मश्री सर्वेश्वर बसुमतारिया होयो, जाय हाबाफारिखौ बांसिन ओंथि गोनां खालामो। थामथि खौराङाव दङ आसामनि तिनिसुकियायाव कास्ट'डियेल अत्याचारनि उनाव पुलिस मावख'गिरिफोरखौ सासपेन्ड खालामदों। पुलिसनि अनागारिनि अजदआ आसामनि बरदुमसा सोहोराव रायजो राजानि रागा जोंखांहोदों, जेब्ला 3 मे खालि महं गामिनि सासे लाइमोन सन्जीब मरानखौ हमनानै साजा होनाय जादोंमोन। पन्चायत बिसायख'थिनि समाव मावख'गिरिफोरजों खुगाजों नांलायनायनि उनाव मरानखौ पुलिस थानायाव लिंहरनाय जादोंमोन। अजद होनाय बायदिब्ला बिथांखौ गुदुं बानलुनि पेस्टजों गाग्लोबनाय जादोंमोन आरो दा जायगानि देहा फाहामसालियाव गोब्राब थासारियाव दं। हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव बिबानगिरि मावख'गिरिजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोरखौ दोनथ'नाय जादोंमोन। आसाम पुलिसआ 4 मेआव ससियेल मिडियानि गेजेरजों खामानिखौ रोखा खालामो आरो बुंदोंमोन दि 48 घन्टानि गेजेराव नायबिजिरनायखौ फोजोबनांगौ। रागा जोंनाय जायगानि सुबुंफोरा न्याय आरो न्यायारि नायबिजिरनायनि दाबिजों बरदुमसा पुलिस थानाखौ बेंखनदोंमोन। बिथांमोनहा बे जाथायखौ बर्बर बुंदोंमोन आरो गोख्रों राहा लानो खावलायदोंमोन। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव ओनसोलाव थासारिया दुंहाव जानानै दं। ब्रैथि खौराङाव दङ बोथोरनि थासारिनि थाखाय आसाम काजिरङा जिब साफारिया 15 मेनिफ्राय बन्द थागोन। काजिरङा हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भआव जिब साफारि सिबिथाया 15 मेनिफ्राय बन्द जागोन। लामानि गाज्रि थासारि आरो गाज्रि बोथोरनि थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों। 3 मे खालि बकाखातआव खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरिनि मोनसे फोसाव बिलाइयाव बुंनाय जादों दि बन्दआ दावबायारिफोर आरो मावफारियाफोरखौ रैखाथियै लाखिनो थाखाय। बोसोरफ्रोमबो काजिरङाया पार्कनि सोरबिथिं खान्थिनि खहानिफ्राय बारग'नो थाखाय दैज्लां बोथोरनि सिगां गावनि दावबायारि सिबिथाइफोरखौ बन्द खालामो। बे बोसोराव आसा खालामनाय अखा आरो गाज्रि लामानि थासारिनि थाखाय पार्कआ थाबैनो बन्द जागासिनो। बन्दआ कहरा, बाग'रि, आगरतली आरो बुरापाहार हाजो सारिफोर बायदि ओनसोलफोराव गोहोम खोख्लैयो। पार्कआ दैज्लां बोथोरसिम बन्द थागोन, नाथाय दासिमबो खुलिफिन्नायनि अक्ट' फोसावनाय जायाखै। दावबायारिफोरा सरासनस्रायै नबेम्बरनिफ्राय एप्रिलसिम काजिरङायाव थाङो। बिबानगिरिफोरा दावबायारिफोर आरो टुर अपारेटरफोरखौ जेंनाफोरनिफ्राय बारग'नो थाखाय सिगांनि बिथांखि लानो थिनदों। बाथि खौराङाव दङ आसामनि गवालपारायाव 5,000 बथल क'डिन फस्फेट जब्द, सासेखौ हमदों। आसामनि गवालपारा जिल्लानि माटिया पुलिस थानानि मोनसे पुलिस हानजाया 4 मे रबिबारखालि फुङाव अपारेशन खालामनायनि गेजेरजों क'डिन फस्फेट सिरापनि 5,000 बथल जब्द खालामो। बेसाद लाबोनाय ट्राकखौ फुंनि 3 रिंगासोआव हमनाय जादोंमोन आरो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ खानाय जादों। दायनिगिरि 26 बोसोर बैसोनि जाहिदुल आलीखौ जाथाय जायगायाव हमनानै लानाय जादोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला हमजानाय ट्राकखौ आयेन बेरेखायै सिरापखौ रोगानो थाखाय बाहायनाय जादोंमोन। थेवब्लाबो लामा आरो थांखिजानाय थावनिनि सोमोन्दै आरोबाव गुवारै फोरमायनाय जायाखै।
गवालपारा पुलिसा गावसोरनि मावख'आरि एक्स हेन्डेलाव जब्दखौ रोखा खालामो। बेनि सिगां गुवाहाटी पुलिसा गड़चुक पुलिस थानानि सिङाव थानाय आइएसबिटिआव गंसे बासनिफ्राय 50 कार्टन गुजुनायनि सिराप बोखांनो हादोंमोन। 6थि खौराङाव दङ बिएसएफआ मेघालय सीमायाव साबा बांलादेशीफोरखौ हमदों। सीमा रैखाथि हानजा बिएसएफआ भारत-बांलादेश सीमायाव भारतआव आयेन बेरेखायै हाबनो नाजानाय साबा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदोंमोन। इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै 193थि बेटालियननि रौनियाफोरा सानजा खासी हिल्सनि सुनामगन्ज जिल्लानिफ्राय 2 सुबुंखौ होबथादोंमोन। बिसोरो साख्रि नागिरनानै सीमा बारनायनि सिमान लादोंमोन आरो डांगर पुलिसनो गथायना होदोंमोन। सोनाब गार' हिल्सआव मोनसे गुबुन अपारेशनाव 50थि बेटालियनआ पाबना, शेरपुर आरो किशोरगंज जिल्लानिफ्राय आरोबाव 3 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदोंमोन। आहमदाबादनि सिगांनि जि-जोमनि खामानि मावग्रा 3खौबो आयेनारि राहानि थाखाय महेन्द्रगंज पुलिस थानायाव लांनाय जादोंमोन। बे अपारेशनफोरा मेघालयआव आयेन बेरेखा हाबफैनायखौ होबथानो आरो सीमा रैखाथिखौ बांहोनो थाखाय बिएसएफनि गोख्रों नाजानायनि बाहागो। 7थि खौराङाव दङ बर' गोजोन गोरोबथाया गोजोन लाबोदों, एबसुनि आफादगिरि। 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाया आसामाव अरायथा गोजोन आरो जौगानाय लाबोदों होनना दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सनिबाराव बुंदों। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव बर'आ बुङो दि जारिमिनारि गोरोबथाया 10 बोसोरनि हिंसाखौ फोजोबदोंमोन आरो बड'लेण्ड हालामाव मोनसे गोजोन मुगानि जागायजेन्नायखौ दिन्थियो। बिथाङा बेखौ नोजोर होदोंमोन दि मिरु सोरखारा थांनाय 5 बोसोराव गोरोबथानि गाहाय समायखिराफोरखौ जाफुंसारै मावफुंदों। बबेखानि माखासे बाहागोफोरा दासिमबो आद्रा जाना दं। गोरोबथानि उनाव गोजोन फैदोंमोन। गासैबो उदखारि हानजाफोरा गावसोरनि हाथियारफोरखौ गारदोंमोन आरो गुबै लामायाव हाबदोंमोन। गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिया आद्रा थानाय बिन्दोफोरखौ थि समनि गेजेराव मावफुंनो थाखाय रादाय होदों, बर'आ बुंदों। बर' गोजोन गोरोबथाया 27 जानुवारि 2020 मायथाइयाव मिरु सोरखार आरो गोदान दिल्लीयाव होबथाजानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (NDF) नि गुबुन गुबुन हानजाफोरनि गेजेराव सागान होजादोंमोन। बेयो आलादा रायजो बड'लेण्डनि 50 बोसोर गोलाव दाबि खालामनायनि जोबनायखौ दिन्थियो, जायनि जाहोनाव हिंसाया जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। गोजोन लाबोनो सिगांनि नाजानायफोराव 1993 मायथाइयाव बड'लेण्ड गावखुंथाय गौथुम आरो 2003 मायथाइयाव बड' लिबारेशन टाइगार्सजों मोनसे गोरोबथानि उनाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दानाय दंमोन। बबेखानि हिंसाया 2020 मायथाइनि गोरोबथासिम सोलिबाय थादोंमोन, जायखौ दा मोनसे दिंग्रायनाय बिन्दो महरै नायनाय जायो। गोरोबथानि 5थि बोसोरसालियाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि हारिमुवारि उनमोनथाइखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे ओनसोला आथिखालाव लामा आरो फरायसालिफोर बायदि जौगालु बिथांखिफोराव गोसो होदों। बिथाङा गोरोबथाखौ आबुङै मावफुंनायखौ रोखा खालामनो थाखाय 125थि संबिजिरारि सोदांनाय लाबोनो मिरु सोरखारनि सानथांखिखौबो मुंख'दोंमोन। गोजोन फैनायजों बड'लेण्डनि सुबुंफोरा दा जौगानाय आरो दिदोमथिनि इयुनखौ नेगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।